फिन मोनद' हारिनि एसटि दाबिनाय दोहौआ जागायफिननायखौ नुनो मोन्दों। थारैनो बैसोर मोनद' हारिया एसटि मोननो हास्थायनायनि गुबै जाहोना मा आरो बैसोरो मा दरना हाबाफारि लानायनि बाथ्रा बुंदों? बेजों लोगोसेनो मोनद' हारिया थारैनो एसटिखौ मोनमारसिगोन नामा? बेखौ लानानै बिटिसि सरकारा एक्जिस्टिं एसटिखौ रैखा खालामनो थाखाय मा थांखि लानांगोन? बैफोरनि सायाव दिनै बे भिडिअनि गेजेरजों गुवारै सावरायगोन। गिबियावनो बयखौबो दिनैनि गोदान मोनसे भिडिअआव बरायबाय। आसा खालामो भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै। सिगाङावनो बयनिसिमबो गुरै खावलायनाय, आंनि चेनेलाव गोदानब्ला सिगाङावनो साबस्क्राइब खालामनानै लाग्रोदो, जाहाथे गोदान आपडेटफोरखौ मोननो हायो। थौदो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ जागायदिनि। फिन दायो मोनद' हारिनि एसटि दाबिनायनि दोहौआ सिखांफिनबाय। माखासे सान बैसोरनि बे दाबिया सिरि जाथ'नानै दङमोन, नाथाय दायो बैसोरनि सोमावसारनाया जागायफिननायखौ नुनो मोनफिनबाय। नोजोर बोयोब्ला जों नुनो मोन्दोंदि बैसोर मोनद' हारिफोरनि एसटि दाबिनायनि सोमावसारनाया मेनलि बिटिसिनि जिल्लाफोरनि सिङाव सोलिगासिनो। मानो होननानै बुङोब्ला बिटिसि सरकारा एनअसि हरनायखौ नोजोर बोनानै बैसोरो एसटि मोननांगौनि थाखाय सरकारखौ नारसिनगासिनो। माखासे सान सिगां जुवेल अराम बिथाङा आसामाव दावबायफैदोंमोन। जुवेल अराम बिथाङा जादों भारतनि ट्राइबेल एफेयार्सनि मिनिस्टार। बिथाङा आसाम दावबायफैनायनि गेजेरजों मोनद' हारिनि एसटि दाबिनायखौ लानानै माखासे बाथ्रा बुंदों। बैसोर मोनद' हारिनो एसटि होनाया गोलाव सम लाबावगोन। जुवेल अराम बिथांनि बेबादि बाथ्रा बुंनायखौ लानानैनो दायो फिन बैसोरो एसटि मोननांगौनि थाखाय गोख्रों सोमावसारनायखौ नुनो मोनफिनदों। मिनिस्टार अफ ट्राइबेल एफेयार्स जुवेल अराम आरो आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि रनज पेगु बिथांमोननि मुसुखा सावनानै गोख्रों सोमावसारनायखौबो नुनो मोन्दों। दा बुंनो गोनां बाथ्राया बेसो, बैसोर मोनद' हारिनि एसटि दाबिनायनि गुबै जाहोना मा? बेनि गुबै जाहोनानो जादों एसटि हारिफोरा सरकारनिफ्राय मोननाय माखासे सुबिदाफोर, सोलोंथाइ बिथिं, साख्रि बायदि बायदि बिथिङाव एसटिफोरा मोननाय सुबिदाफोरखौ मोननो हास्थायनाय। बेजों लोगोसेनो बर' हारिनि जौगानायखौ लानानै बैसोर मोनद' हारिया एसटि मोननो हास्थायो। बैसोर मोनद' जौगासारनाय आरो गोबां सुबुं सानखो थानाय हारिफोरा एसटिखौ लानानै थाखानाय एसटि हारिखौ गादबना दोननानै गावसोर गोजौ थाखोआव थानो हास्थायनायखौ नुनो मोन्दों। जुदि बैसोर मोनद' हारिया एसटिखौ मोनोब्ला थारैनो थाखानाय एसटि हारिया गादबनानै दोनजाखागोन। मानोना बैसोरो गासैबो बिथिङावनो जौगाखानाय, सोलोंथाइ, रांखान्थि, सुबुं सानखो मोनफ्रोमबो बिथिङावनो जौगाखानाय। अब्ला जोंनि एक्जिस्टिं एसटि हारिया मोनसेबो सुबिदाखौनो लानो हानाय नङा। सेन्ट्रेलाव एसटिफोरनि 7.5% खथा आरो जोंनि आसामाव 15% खथाफोरखौ बैसोरनो लाजोबगोन। अब्ला एक्जिस्टिं एसटि हारिफोरा जेबो राहा गैया जानानै फैगोन। दा बेखौ मिथिखासेयावबो बिटिसि सरकारा एनअसि हरनाया थारैनो जोबोद दुखुनांथाव। बेजों लोगोसेनो मोनद' हारिया एसटि मोनोब्ला बेयो मोजांनि बाथ्रा, खालि थाखानाय एसटि हारियाल' खहा जानो नाङा, बेबादि बाथ्रा बुंनायखौबो नुनो मोनगासिनो। जोंनि पलिटिकेल दैदेनगिरिफोरा बेखौ मोजाङैनो मिथिखागौदि बैसोर मोनद' हारिया एसटि मोनोब्ला जोंनि थाखानाय एसटि हारिया माबायदि खहा जागोन। नाथाय गाव गावनि पलिटिकेल केरियाराव गोसोम दागो नांजानो गिनानै बैसोरो बेबादि बाथ्राखौ बुङो। दा बेवहाय हाग्रामा महिलारि बिथाङा बै बाथ्राखौ बुङोब्ला बांसिनै गोहोम गोग्लैसिनो। मानो होननानै बुङोब्ला बिथाङा सासे एसटि हारिनिनो दैदेनगिरि एबा बिटिसिनिनो गाहाय खुंगिरि। दा आंनि बेबादि बुंनाय बाथ्राखौ लानानै गोबाङानो दुखु मोननो हागौ। हाग्रामा महिलारि बिथांखौ मानो बिदि बुंदों होननानै? मानोना गोबाङानो हाग्रामा महिलारि बिथांखौ मेगन मेसेबथाबनानै फल' खालामग्रा दं। जायफोरा सासे पलिटिकेल दैदेनगिरिखौ मेगन मेसेबथाबनानै फोथायो, बैसोरबादि सुबुंफोरा बै दैदेनगिरिया गाज्रि खामानि मावोब्लाबो एबा हारिनि खहा जानाय बाथ्रा बुङोब्लाबो जेबो बुंनो हाया। बेनिखायनो आं बुंगोन, सोरबा सासे पलिटिकेल दैदेनगिरिखौ एबा बेनि बुंनाय बाथ्राखौ नायबिजिरालासे जा बाथ्रा बुङो बेखौनो नंथारगौ होननानै गोसोआव थि सोनानै लानाय बाथ्राया जोबोद गाज्रि। मानो होननानै बुङोब्ला सासे पलिटिकेल लिडारा गावनि पलिटिकेल केरियारनि थाखाय नंगौ बाथ्राखौबो नङा बुंगोन आरो नङै बाथ्राखौबो नंगौ बुंगोन। बेनिखायनो जों पाब्लिकआसो बेखौ बुजिनो आरो बिजिरनो रोंनांगोन। दा गुबै आयदाया जाबाय बैसोर मोनद' हारिया गावसोरनो थाबैनो एसटिनि मर्यादाखौ होआब्ला गोख्रों सोमावसारनायनि हुमखि होदों। रेल लामा, नेशनेल हाइवे बायदिफोरखौ जथायनायनि बाथ्रा बुंनायखौ नुनो मोन्दों। बैसोर मोनद' हारिया 15 आगस्तनि सिगांनो गावसोरनो एसटिनि मर्यादाखौ होआब्ला खोथाया गाज्रि जागोन होननानै सरकारखौ हुमखि होदों। नाथाय आं बेवहाय बे बाथ्राखौ बुंगोन दि बैसोर मोनद' हारिया एसटिखौ फैगौ एमपि इलेक्सननि सिगां मोननायनि आसा दं। जुदि जोंनि थाखानाय एसटि हारिनि दैदेनगिरि आरो बिटिसि सरकारा हेंथा खालामाब्ला, साननैसो सिगांबो सिसिथवाया मोनद' हारिनो एसटि होनो लानायनि हेंथायै गोख्रों सोमावसारनायनि जाउनावसो
सिरि जाथ'दोंमोन, नाथाय दायो फिन आरोबाव बैसोरबो सोमावसारफिननायखौ नुनो मोनदों। दा जोबथारनायाव आं बे बाथ्राखौनो बुंनो सानगोन, बिटिसि सरकारा थांनाय 2016 मायथाइयाव मोनद' हारिया एसटि मोननांगौनि थाखाय एनअसि हरनायखौ बोखांफिननानै लाफिनोब्ला जोंहा बेवहाय गिनांगौ जानाय नंलामोन। दा नोंथांमोना बेनि सायावहाय मा सानो कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायहरदो। दिनैनि भिडिअआ एसेनोसै, गोजोन्थों।